खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। माने जोंनि गामियावहा गोथार जुलि दङ बिनि नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। भिडिअखौ आङो स्टार्ट खालामनोसै, बिदिब्ला नायलांबाय थादो। दायो आङो सफैबाय, जों लाइन जागासिनो। थांनायनि लाहार फाहार खालामदों। Rồi, ăn bữa đâu vô? Lát được được. Đồ ra ra. Hiन्जाव गोदान लायनो नागिरदों नै, उथिजोब्बाय। लाबोथारगोन ना? दे। जायगा मोननाय नङालै इयाव। फाइनालि जोङो दायो सफैबाय। हेल' गाइस, दायो जोङो दरा गोदानजोंसो थाफानांबाय नै। दरा गोदानफोरा ओंखारना दोङो आरो सासे बिसिं गिटार दामगासिनो नै। खैना लाहानि डेक'रेसन नायनोबा हाबसै सिङाव।
हौवा गोदान हिन्जाव गोदान बिथांमोनखौ इसोरनिफ्राय बोर होनो फैनाय साफ्रोमबो इसोरनि फिसा नोंथांमोन साफ्रोमसिमबो बासायगिरि प्रभु जिसुनि मुङै आंनि खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। हौवा गोदान हिन्जाव गोदान मोननै नखर मोननै मण्डलिसिम आङो निमाहारि थाबाय। जों दायो ओंखाम जानोसै नै जाग्राना लानोसै नेबाय थादों जा उखैबाय गैयामोन जाथ'वाखै बिदेरलायो जोंनिया खान्थावखौ मोनबा आङो नै मोनबाय
Hah? Gimana? नै दायो हिन्जाव गोदानखौ जों मोनलांमारसिगोन एमब्रायैनो मोनलांमारसिगोन जोङो बिदाय जाबाय बिदाय नायदो दसे दा दिन्थिगासिनो दङ आङो हेलौ औ होबाय नै गरमबाय गारि गाखोसिगोन logo logo Pingkuwa menlang dan ya Pingkuwa menlang marwai Pingkuwa menlang marsiga Finally जोङो दायो हिन्जाव गोदानखौ मोनबोबाय नै नायदो उनथिं Go!